खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बारग' NDFB-फोरनि मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव सासे बर' सुबुं, जाय बर' सुबुङा बर'फोरनिफ्रायनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि बाथ्रा बुंनानै लानानै इमोशनेल ब्लेकमेल खालामनानै सुबुंफोरनिफ्राय रां बिहरनानै रां जाग्रा बे सुबुंखौ हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरांगिरि अदेबानि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दंदि आथिखालाव सासे बर' सुबुङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन सुबुंफोरा गावबा गावनि राङारि अनसुंथाइ मोननो थाखाय समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे राङारि अनसुंथाइ हांख्रायनाय जाबाय थायो। जायखौ नोजोर बोनानैनो नैबे सावगारियाव नुनाय सुबुं, जायखौ नलबारि ओनसोलनि होननानै मिथिनो मोननाय जादों, बिथांनि मुंखौ थारैनो कान्थेश्वर बर' होननानैबो हमनो मोननाय जादों। लोगोसे बे सुबुङा गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय, दुखुथिया सुबुंफोरनिफ्राय रांनि अनसुंथाइनि नामाव बिथाङा रां खांनानै जाबोबाय थादोंमोन। थिग बेखौ नोजोर बोनानैनो मैया बारग' NDFB-फोरा मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय अदेबानि संजाननानै बे रां जाग्रा सुबुंखौ हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिबावनाय बायदिब्ला बे सुबुंखौ बारग' NDFB बिथांमोनहा थारैनो गुवाहाटीआव थानाय मालिगावनि आइडेनगाव मोनसे हाजो थिखिनियाव मोनहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जायखौ लानानैनो दायो खौरां बिजोंफोराव गोबांथार गोसारबाय थानायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। रायजोआव गोबां दुंखावनायनि उनाव दायो गोबांथार बारहुंखा, सारअन्थाइ आरो अखानि बोथोर गाज्रि जानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो दायो अदेबानि मैया धेकियाजुलियाव मोनसे स्कुलनि मोखाङावनो गंसे फरायसालिनि बासआ हरखाबै फांसे बिफांजों बायग्रबजायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे दंफांजों बायग्रबजानाय गारियाव अदेबानि फरायसालिनि बासआव गासै सा 7 फरायसाफोरा जोखोम जादों। नाथाय सासेबो फरायसाफोरा बेयाव जिउ खहा जायाखै होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। नंगौ, आथिखालाव बोथोर बिगियान अदेबानि नायबिजिरगिरि बिथांमोनहा थारैनो बोथोरखौ गाज्रि जानायनि इसाराखौ सम सम बेबायदिनो होबोबाय थादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो दायो रायजोआव गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव मैखोमै बेबायदिनो गिथावना थासारिफ्रा जागासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो फुंबिलियावनो बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव धेकियाजुलिनि सेन्ट उर्सुला हाइ स्कुलनि लांगोनायावनो बे हरखाबै फांसे बिफाङा गंसे फरायसालिनि बासआवनो बायग्रबनाय जायो। जेराव गिख्रंथाव जाथायाव गासै सा 7 फरायसुला फरायसुलिफोरा अदेबानि गोग्गोमथार जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथां फरायसुला फरायसुलिफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थाबैनो थिसननाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा मैया कसुगावआव थानाय महामाया मन्दिराव हरखाबै दावबायहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि कसुगावआव थानाय महामाया मन्दिराव थांनाय रबिबारनि मोनायाव अदेबानि रावबो गैयै खाबुखौ लानानै सासे सिखावआ महामायायाव थानाय गासै सना रुफा, रां रुफा आरो गासैबो मुवा बेसादफोरखौ लानानै थांजोबदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो कसुगाव ओनसोलाव मोनसे जोबोद हाहाकार जाबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन। नंगौ, बेखौ खबर लानाय मुङैनो मैया UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा नुजाथिहैनानै बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो कसुगावआव थानाय महामाया मन्दिराव जेसेबांनाखि डेभेलपमेन्टनि अदेबानि जौगाखांनायनि थाखाय गासै मुवा बेसाद नांगौ, बेफोर गासै मुवा बेसादफोरखौ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मावफुंनानै होगोन होननानै बुंहरदों। बेनिखायनो जोङो बेसिम रायजो राजाफोरनो बुंफोरथिनानै होफैदों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे सना रुफा लांनायजों जाय सिखावआ सोमोन्दो दङ, बे सिखावखौ थाबैनो हमनानै पुलिस प्रसासना जेरैबायदि आयेननि साजा होनांगौ बेबायदि आयेननि साजाखौ थाबैनो होनांगौ होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। सिखावनि उत्पातआ आथिखालाव बारानिफ्राय बारा जाबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुगासिनो दङ। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे हरखाब सिखाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गारिनिफ्राय सासे बारग' फोरोंगिरिनि
गारिनिफ्राय 1 लाख रांखौ दसेयावनो खावनानै लाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सासे सिमेन्ट सापरिनि बारग' फोरोंगिरिया जनायाव थानाय SBI ब्रान्सनिफ्राय 1 लाख रां बख'दोंमोन। रां बख'खांनायनि उनाव बिथाङा गावनि रांखौ गारियावनो दोननानै दाबसे जायगायाव साहा लोंनो थांनाय समावनो गुबैयै 1 रिंगानिफ्राय 1 रिंगा 30 मिनिटनि गेजेरावनो बिथांनि गारिनि ग्लासखौ सिफायनानै सोरबा सिखावआ हरखाबै बिथांनि 1 लाख रांखौ लानानै थाङो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बे रांखौ गुबैयै सोरबा सिखावआनो हरखाब लानानै थांदों। नाथाय बिथाङा गारिखौ रावबो लांनो हायै अदेबानि दखाननि सेरावनो दोनदोंमोनब्लाबो नाथाय दखाननिफोरा रावबो बिथांनि रांखौ लानानै थांनायखौ नुवाखै होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो गोबांनि गेजेराव बेबायदि सन्देह जादों थारैनो बिथांनि गारिनि ग्लासखौ सोरबा देफायनानै थांदों। अदेबानि बे देफायनाय समावबो दखानियानो खाथियाव दङब्लाबो नाथाय दखानिया रावबो नुवाखै होननानै बिथांमोना सिमान जादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला आसुनि बानजायनायाव मैया क'क्राझारनि अदेबानि BTRनि सोलोंथाइ बिथोनगिरिखौ जगदीश प्रसाद ब्रह्मखौ लोगो हमनानै आथिखाल क'क्राझारजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि थावनिफोराव दाबो देग्लाय 2024 मायथाइनि बिजाबफोरखौ दासिमबो मोननाय जायाखै। जायखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोननिसिम बिथोनगिरिनि थ्रयै मोनसे गोसोखांलाय बिथाइ गथायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोनहा बुंनानै होनाय बायदिब्ला थारैनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया सासे फुथुला आरो फुथुलाखौ सोलोंथाइ मन्थ्रि खालामनायनि थाखायनो बेबायदि सोलोंथाइनि बिथिङाव गोबांथार लेहेमिया जाबाय थादों होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जाहाथे थाबैनो फरायसालिफोरनि मोननांगौ बिजाबफोरखौ थाबैनो मोनहोनानै फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब होनांगौ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। काजोलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव जाय बिथांमोनहा बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट डिभिजन जानो हादोंमोन बै फरायसा बिथांमोनखौ मोनसे थुलुंगाखाङारि अदेबानि मान बावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनिफ्राय लानानै जिल्ला रायजोआरि आरो दख'रा बेफोर आफादफोराव बेबायदिनो सम सम फरायसुला फरायसुलिफोरखौ थुलुंगाखां नोजोरजों अदेबानि फरायसाफोरखौ गावनि फैबाय थानाय सिगांनि आनजादफोरखौ मोजाङै थुलुंगा मोननानै पास जालांनो हायो अदेबानि जिउआव जाफुंसार जानो हायैखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ लाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद अदेबानि काजोलगाव दख'रायाबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लाय 2024 मायथाइयाव जाय फरायसुला फरायसुलिफोरा मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हादों बे फरायसाफोरखौ बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि काजोलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मान बावनाय हाबाफारियाव गुबैयै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ गोबांथार थुलुंगाखां बाथ्राफोर बुंनानै होयो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।